हनै मोसा दङ र' नायनिथ' मोसाखौ नायनोसै मोसा दङ बैथिंजाय जोङो बै गाहायाव थांगोन आरोना I love Mosa Hogdau. Happy New Year, hello logoफोर. दायो जोङो टेम्पोलाव थांनो ओंखारबोबाय आरोना मोसा हगदावआवबो थांनो नागिरदों निउ इयारनि ओंखारबोबाय फेमिलि गोजा दायो थांगासिनो दङ ना मोनाखै दाबो नायलांबाय थादो लोगोफोर मोसा हगदावआव फैबायनो दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरबाय मोसा हगदावनो बियो नायलांसै मा मा नुयो नै मानसिफोर मेरला पिकनिक जादों गाहायावबो दंदां बावनो दोनदो बेरायनोसै एसे आं गाखोनोमोन मावजोबखाबाय बै गाहायाव थाङो जोङो बैहाय नै जोङो दायो गाहायाव ओंखारनानै नायनोसै मा मा दं सोर सोर पिकनिक जादों बेखौ नायलाहैनोसै आरो नै ओरै सानै दंबावो आरो थाब फै नै बिलोगो सानैजों आयौ माथो सरख्लायथार गोलैबाथाय गैला सरख्लायथारहाय नालाय दैयाव मोजांथार जायगाया गुसुनो आं गाखोनो हानाय नङा दा बाव आयु गाखोनो हानाय नङा दां एसे गोजौ ओरै गोजौनिफ्राय गाखोबाय थैखोनसो साजोब्बाय ओरैथिंबो नै फैनाय गोजौ दुब्लि बारियावबो जायो नै नाराबारियावबो पिकनिकआ माथो अन्थाइसो मोसायानो अन्थाइसो होनदां टाइगार बाबा टाइगार दे बे मा बेयो टाइगार माबायदि बाजै जायगाया मोजांखा पिकनिकखौ जाफैनांगौ होनदां आं एबारावहाय जों ओरैनोसो नायफैग्रोदों दा मा मा जाफैगोन बाजै हाबाब दाउ एवनाय अमा एवनाय मैसो बेदर एवनाय एम्बु एवनाय आइटेम मोनबासो लाबोनानै जाफैगोन जायगाखौसो नायफैग्रोदों जों दिनै जौआ गंबेसे लोंगोन बाजै जौखौ बारा नाङा एसेल' ओरैनो लोंनो मोसानो आन्था गंसे मोसानो आन्था लोंनो आन्था गंसे जायगा मोजांहाय जाफैनांगौ 10 थारिखआव जाफैगोन दे दिनै नायफैग्रोबायना मोनाबाय दायो थांसै ओरै बेरायलांबावसै दिरबिलथिंजाय फैद' ना मा बेटारियाव गाखोखो सालायनो नागिरदों थ'थ' सालायलाय दिरबिलथिं एसे बेरायबावनोसैलाय नै बिजामादै सानैयाबो गाखोबाय नै ओरै दंबावो हाला औ थांसै मोनाबाय दिरबिलथिं एसे हाबलांसैलाय दिरबिलाव थांग्राफ्रा नै हाला नायलाय गारिया जाम जाजोब्बाय ओंखारनो लामायानो गैला फैगासिनो फैदों आरो जौ लोंजोबनाय ना बिसोरो थांनो हाया जायो नामा जौ
लोंजोबनाय मानसिफ्रा मोजाङै सालायखा नै दायो दिरबिल मोनफैबाय आरो ना दिरबिल मोनफैबाय हाबबाय नै फैद'आसै नै आजाया दायो दिरबिल मोनफैबाय जोङो दा एसे दसे गार्डेनाव बेरायनोसै आरो ना दिरबिल मोनफैबाय नालाय दसे मालायफोरनि पिकनिक जालाबायनायाव नायनोसै नै जा मानसिखा आरो ना दिरबिलाव सफैबाय दायो आयु सोरनि दामनायखौ खोनासंनो आजां गाजां दामनाय दामग्राखौनो लाबोनाङा सोरनि दामनायखौ खोनासंनो दायो थांनो ओंखारबाय आरो ना जोङो अमा सेक हांनाय जानायदो नै बेसेबां अमा सेकआ 100नो बेनो लानोसै अमा खोमा गोलाव अमा खोमा लायना लाया ओमफ्राय बेलाय माथो नैबे दाउ ए बे बेसेबां आयु बेनोसै जौ फिनाय नै गोदै नामा मादै अमा खाजिया बेसेबां अमा खाजिखौ लानोसै अमा सेक हांनाय लाखाबाय नै नांला न'आवसो जाहैनोसै ओरैनोसो बेरायफैदों औ